खुलुमबाय दिनै 9 नभेम्बर नोंथांमोननि थाखाय गोनांथार खौरां अन्नानै भिडिअखौ फारि जोबजासे नायलां। गोजोनथाव खौरां बक्सिं गेलेगिरि अंकुसिता बर'आ सनानि मेडेल आरो फैलाव बसुमतारी कम्पी बर'आ ब्रन्जनि मेडेल देरहादों। गवायाव खुंजानाय 37थि हायुङारि गेलेमु 2023 नि आइजो बक्सिं बादायलायनायाव सनानि मेडेल देरहादों अंकुसिता बर'आ आरो ब्रन्ज मेडेल देरहादों बक्सार फैलाव बसुमतारी आरो कम्पी बर'आ। बिथांमोननि मेडेल देरहासारनाया हारिजों लोगोसे रायजोनि देरगानाय लाबोदों। हेडमास्टारा स्टुडेन्टसफोरनो गाज्रि भिडिअ दिन्थियो आरो फरायसुलिफोरनि मोदोमावबो आखाइ होनायनि गोख्रों अजद दिथागिरिफोरनि। गंसे फरायसालिया गंसे गोथार थानसालि आरो फोरोंगिरिया सोरांनि आलारि। नाथाय बे गोथार थानसालि फरायसालियावनो मुगैथाव लाजिथाव जाथाय। गाहाय फोरोंगुरुनि लाजिथाव मुगैथाव खामानि जाथाया आसामावनो सोमजिदों। गंसे फरायसालिनि गाहाय फोरोंगुरुनि सायाव गोख्रों अजद सिखांदों। गलंगन्जनि गुदि फरायसालियाव हेडमास्टारा फरायसाफोरनो गाज्रि भिडिअ दिन्थिनायनि गोख्रों अजद आरो फरायसुलिफोरनि मोदोमावबो आखाइ होनायनि अजद। बे गाहाय फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानो फरायसाफोरनि बिमा बिफाफ्रा सोरखारखौ खावलायदों। मोनसे आसुरित जाथाय। बे खेबाव लकबआव मानसि नङा। जौ फेनानै मासे एन्जरा जोबथेसालियाव हाबनांदों। आद्रा थानाय एन्जरनि गेंखौ पुलिसआ नागिरगासिनो। बाथ्राखौ खोनानायाव मिनिथाव मोनदोंब्लाबो बे बाथ्राया थारदि मासे एन्जरा जौ फेना जेलाव हाबनांदों। पुलिसआ गोख्रों अजद होदोंदि सासे सुबुंनिफ्राय जब्द खालामजानाय 60 बथल आयेन बेरेखा जौखौ पुलिस थानानि सिङाव एन्जरा लोंदोंमोन। जौ लोंनायनि जाहोनाव जानाय बायदि जाथायफोरनि सोमोन्दै नोंथांमोना खोनादों जानांगौ। नाथाय जुदि नोंथाङा फोथायनो गोब्राब मोनोब्लाबो बे खेबाव पुलिसआ जौ लोंनायनि थाखाय मासे एन्जरखौ खादों। गुबैयै पुलिसआ एन्जरनि मोनसे हानजानि बेरेखायै गोख्रों अजद होदों। पुलिसआ गोख्रों अजद होदोंदि सासे सुबुंनिफ्राय जब्द खालामजानाय 60 बथल आयेन बेरेखा जौखौ पुलिस थानानि सिङाव एन्जरा लोंदोंमोन। बे सोमोनांथाव जाथाया मध्य प्रदेशनि सिंहदवारानि केदारली पुलिस थानायाव जादोंमोन। सना आरो रुफानि गहेना मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै गुवाहाटीआव फिन सनानि बेसेना खमायदों। दिनै 9 नभेम्बराव सनानि बेसेना एसेब्लाबो गाहायाव फैदों। मैया गुवाहाटीआव सनानि बेसेना 8 ग्रामाव 120 रां खमायदों आरो दिनै फिन सनानि बेसेना गोबां खमायदों। दिनै बिस्थिबारखालि गुवाहाटीआव खुस्रा सनानि बेसेना 10 ग्रामाव 150 रां खमायदों। 10 ग्राम 22 केरेट सनाखौ 57,700 रां मोनफ्रोम 10 ग्रामाव फाननाय जादोंमोन। खुस्रा हाथायावबो बेखौ मोननो हायो। 24 केरेट सना मोनफ्रोम 10 ग्रामाव 60,590 राङाव मोननो हायो। दिनै गुवाहाटीआव रुफानि बेसेनाव जेबो सोलायनाय जायाखै। बुधबारसिम रुफानि बेसेना 1 किल'ग्रामाव 76,500 रां आरो 76.50 रां मोनफ्रोम ग्रामाव। बबेखानि बुधबारखालि रुफानि बेसेना 1,000 रां खमायदोंमोन। ट्रल खालामनायखौ सहायनो हायाखै असमिया एक्टर जतिन बराया। राघब सावथुनखौ ट्रल खालामग्राफ्रा खैफोदाव गोग्लैगोन। दिहुनगिरि जतिन बराया फाइल केस खालामदों। आसाम पुलिसनि साइबार दालाइयाव केस रेजिस्टार खालामदों जतिन बराया। राघबनि सायाव ससियेल मिडियायाव जानला मोनला फोसावग्रा सुबुंफोरनि बेरेखायै जतिन बराया गसर थिसनदों। सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंगुर जतिन बराया मोनसे गसर थिसनदों। क्राइम ब्रान्चआ सिगांनिफ्रायनो लेंहरनो थाखाय मोनसे फारिलाइ थियारि खालामखाबाय। फुटबल क्लाब बार्सिल'नाया 2024 मायथाइयाव गावनि क्लाबनि 125थि गायसनथाय बोसोरारि फालिथायनि बाहागो महरै मोनसे लोगोआरि बादायलायनायाव 2023 मायथाइयाव वर्ल्ड चेम्पियन जानाय आर्जेन्टिना नेशनेल टीमजों मोगा-मोगि जानो हागौ। जाय एफसि बार्सिल'नाया अनसायगिरिफोरनो लियनेल मेसिनि बिदाय होनायनि थाखाय गोदान केम्पेइनाव दङ। मख'नो गोनांदि लियनेल मेसिया मुलुगनां चेम्पियन देरहानायजों लोगोसे आरो 80 बेलन डि'अर ट्रफी देरहानो हादों। बिथाङा बांसिनै एफसि बार्सिल'ना हानजायाव थानाय समावनो देरहादोंमोन। आर्जेन्टिनाया गिबि हाफखौ आर्जेन्टिनानि जार्सियाव गेलेगोन। नैथि हाफआव बार्सिल'ना जार्सियाव गेलेगोन। क्लाबा लियननि बिदाय लानायखौ मोनसे मुगानि जोबनाय आरो गोदान स्टेडियामजों मोनसे जागायजेननाय महरै ज' खालामगोन। स्पटिफाइ केम्पेइननि स्टेनाव
मोनसे जर'खा बेनार नुजाथिगोन। पेज 125 बोसोरसालिजों लोगोसे मोनसे जर'खा जार्सि गानगोन। आसामनि बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल महन्तखौ खौरां लाहैदों आसामनि केबिनेट मन्थ्रि अशोक सिंघाल बिथाङा। मन्थ्रि अशोक सिंघाला दिनै फुंनि समावनो बारग' गिबि मन्थ्रि प्रफुल्ल कुमार महन्तखौ बिथांनि न'आव लोगो हमनानै सुखु दुखुनि खौरां लाहैदों। बिथाङा खौरां लाहैना महन्त बिथांनि सावस्रिखौ नायनो थाखाय माखासे मोजां सम हगारो। मा कामाख्याया महन्तखौ मोजां सावस्रि आरो गोलाव जिउ होथों बेखौ मन्थ्रि बिथाङा मिजिंथिदों। क'क्राझाराव आनन्द बसुमतारिनि गोख्रों बिजाथाइ। बिटिसिनि गेलेमु बिफान स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव गोख्रों बेले बेजे थासारि। बाक्सा जिल्लानि बरमानि थागिबि STSO साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसार मासनि बिजाथि आनन्द बसुमतारिखौ साइ स्टेडियामाव सोलिगासिनो थानाय इन्टारभिउ आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव कल लेटार गैयैनि थाखाय हाबनो होयैखौ गोख्रों बिजाथि फोरमायदों आनन्द बसुमतारि बिथाङा। सानै बर' सुबुङा आलफानि मुङाव रां खांनो फैनानै रायजोफोरजों हमनानै बुग्लिजानानै पुलिसनो हरजायो। ढेकियाजुलि फानबारियाव हरनि 8 रिंगासोआव मुगैथाव जाथाय सोमजियो। आलफानि नामाव रां दाबि खालामनाय रांखौ लांनो फैनायाव रायजोनि आखाइनि दौलेङाव गोग्लैयो। दाबि खालामनाय रांखौ लांनो फैनाय बलराम बसुमतारि आरो दाजिया नार्जारि मुंनि सानै दुथांफोरखौ रायजोआ हमनानै पुलिसनो गथायहरो। आलफानि मुङाव खमैबो सप्ता खनसेनि सिगाङावनो 7 लाख रां दाबि खालामबोनाय ढेकियाजुलि फानबारनि दालं मुम्फा मुंनि न'खराव आलफानि मुङाव पिस्तल दिन्थिनानै रां लांनो फैनाय दाजिया नार्जारि न'आ क'क्राझार जिल्लानि आरो बलराम बसुमतारि न'आ ढेकियाजुलिनि खग्रा कसारि गामिनिनो। दुथां सानैनिफ्राय गंसे पिस्तलखौ बोखांनो हादों। बिटिआरआव मोनसे गिथावना जाथाय। क'क्राझाराव फिन सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय नयासारा गामियाव गिख्रंथाव जाथाय। आबाद फोथाराव आखाइ आथिं खुगा खारनाय थासारियाव सासे उन्दै हिन्जावसाखौ बोखांनो हानाय जाथाया ओनसोलनाङै फिनजाथाय सोमजिखांहोदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा बे उन्दै हिन्जावसाखौ नुसनना पुलिसनो खौरां हरनायनि उनाव क'क्राझार पुलिसआ RNB सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनो। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सालाकाथि जरेगाव गामिनि सामिनुर इस्लाम मुंनि सासे सुबुङा 3 लोगो नांनानै जिनाहारि खालामनायनि सन्देह। क'क्राझार पुलिसआ जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।